दिनै हले न'आव दावरावसो खालामगोनब्रा बाइक बिथारथारगोन बे साला बोरै आंखौ जानाय लोंनाय खिना सुनो जेब्लाय बोरायो ओ बाबा न' दंना गैयाब्रा दावराव मा जाखो बाबा माबालै बाबा जिरायनानै रायलायग्रो दिनि मानोबा माबा एसे खामानि दंमोन बाबा फै बाबा फै मामोन बाबा मान दावराव सोबनाय माबालै बाबा आंनो माबा बाइक नांसिगौ हाब खामानि मावा दामानि मावा माबोरै बाइक लानांगौब्रा बाबा माबालै बाबा लोगोफ्रा आंना बाइक बायजोबथारबाय लोगोफ्रा बायोबा नों बायनांगौ नामा बाबा लाइसेन्स जायोना बाबा आंहा बायनाङालै बाबा फैसा गैया जोंहा ओइ बाबा मालाय थाखा बुरजा दङ बाबा आंनो नांथारगौमोनलै हाब सेकेन्ड हेन्डबाबो जागोन फैसाफ्रानो गैयाब्रा पकेटाव दामायनि ओइ बाबा आंनो नांथारगौआनो नांथारगौ गय भाराबो नांथाराखै रावबो सोंथारा बाबा आं बेसेबां लोगोफोरजों बेरायनोबो मोनफाला आं हारसिं लोगोफोरजों थांफाब्रा बाबा मालाय बिसोरा मालाय हिनजावखौ गावबागाव थिखोना बेरायना बाबा आंहा आरो बाइक गैयाबा आंना माबा नोंहामजाबा आंजों रायलायलानो बाबा दानो बिहामजो लायथारनोसै खामानि मावनो रोङा दांनो रोङा लाथ'वा बाबा माबा रायलायनोसै ओरैनो बिहामजो लायनानै नों जाहोनो हागोन फा बाबा नों मावना जाहोदो बिहामजो मावना जाहोयोबालाय मानोथो बिहामजो लायनो नायखो बाबा नों मानो आंनि गोसोखौ एसेबो बुजिया नामा आङो नांथारगौ होनखाबायना आङो नों मानो बुजिया फैसा गैयालै बाबा होआ होनामा होनबानो जायोना नोंहो मावनो रोङाबा आं बोरै बाइक होनोब्रा बाबा नोंनोलाय ओइ बाबा बिदि नङाब्रा हा बे दा सेंग्रा सम जानांगौ नोंहाबो एसेथ' होनो हायोना गस्ला गांसेबो गैला गामसाखौनो गानना थानांगौ नामा आङो माव दां गावबागाव खामाय बाइक बाय मावा दाङा उदां बेरायबाय थाबा नों बाइक मोनगोन नामा बाइक होआबा आंनो हिनजाव नागिरना लायदो लानोसै आङो माबायदि गथ'लै बिलाय बुजायबाबो लाया जालालै बाबा आंनो बाइक नांथारगौ नङाला आं न'आव थाला थां नङाबा खेंख्रा आरो होखालायबावबायसो आंखौ बुजायबाबो माथो बुजायनोनो हाला दानि गथ' बिदि नङालै बाबा नोंबो खामानि नङा बे सम्पथिया आबौ होलांनायसो गोदो जोंनि आफामोन होलांबाय बे जोंनिया आंनियाव थाबाय आङो नांथारगौआनो गैयालै मोना गाबोननि समनियानो नांगौ आंनो बाइक गैया गावबागाव खामायनानै मावनानै बायनानै ला मासे अख्रालै बिफायाला आंनालाय गैया जालालै नोंजों गाबोननो माइरंबो गैबावासो नै बे फाग्ला बिदिनो जायो आंथ' जाना लोगोफोरनावसो जाहैलाबायो खामायना लायनानै बायना लाफै आं बिफायाबो नोंखौलाय सिथारना थाङो माथो नोंसोर जामारदोंलै मानो बिदि नोङो आंनि खोनासंनो नामा नोङो मा जामारदोंब्रा साला गावबो हिनजावलै देमारगोन नामा बिलाय थारगोन लां देनालाय आंखौ साला बोरैया देमारगोन नामा बालन्दा बोरैयालाय माबा उल्था पाल्टा जों बे साला माबायदि बिफालाय बियो माबायदि बिफा नागिरबाय मासे गाज्रिलै जोंनि फादारा आयौ आंखौ बेसेबां रुवाजों बिदि देनोबो होसोलायबावबाय आं बिदि सानथाराखैमोनलै आयो इसोर दाथ' आंखौ न'निफ्राय रुवाजों लाना होसोहरबाय आं दा माबोरै ओंखाम जाहैबावनांगौ मोनायावबा इसोर दिनै मोनजागोन ना ओंखामा आसा खमसै अब्लाबो सिरि खायदा खालामो दा मोनायाव खावनालाबो जाथारगोन आं ओंखामखौ हाब थब्ला मा सिरि मा जादोंब्रा हैस बिराद बुरजा दुखु दंलै साफ्रे दुखुआनो दुखु नांजाबलायनानै सौग्रावलायनानै आंनि खर'खौ बिराद टेनसन खालामगासिनो दङ नोंनालाय मा हिजिरा बायदि दुखु जाखो हिजिरानावल' टेनसन थायो जाहैबाय औ फाग्ला बिदिनो जायो न'खरा दिनै मा जाथाय जादों नोंलाय मा मिथिबावनो आं बुंनानै नोंजों फोजोबनोबो हाला नोंनो खिथाजानाय नंला नों गोदाव सोराव बखिलाबायना आसलथे मा जामारदों ब्रा जानाय माने जानो बिराद बुरजाखा दिनै दुखुआनो दुखु सौग्रावलायनायखा होनखाबायना आं ना गोसोथोनाया बहायबा खारसनहैबाय नामा खाराखै खारनायालाय आंजोंनो दङ बांद्राय फन सानफ्रामबो रायलायबाय थायोला बिराद खारसनहैखागोन खारला बहिया फाराम खुलिनोसै आं एबार हिनजावनि
हिनजावनि औब्रा बेरायनोल' बिदि हिनजावनि नङा बेरायनो गार्डेन बानायनोसैब्रा फाराम गार्डेनसो औ सेंग्रा सिख्ला बेरायग्रा औ औ हाय मोजां जागोन 30 थाखा नालाय जइन लागोन मोजां जागोन नालाय बे आइडियाया मा मोजां मोनि मोजांखाब्रा बहुत मोजां समाजा मा साननांगौ नोंखौ बिदिबा न'खरावबो जाखालाबा फाग्ला आंबो समाजा मा हगारखाबाय। सानगोन मा सानो सानदोंसै आंहाबो उफाय गैला जाहैबाय आंखौ दिनै बिफाया मा खालामदों मिथिगौ नोङो माथो खालामनो रुवाजों होसोदोंब्रा आंखौ दिनै हाय आं बिनिनो न'आव थाला होनना खारबाय दा अबाव थांनांगौ आं नोंसिनाव थांनोसै नामा आखला मोजां नालाय ब्रा नोंनाबो थोद आं मा खामानि गाज्रि मावदों हा माब्रैथो बिफाजों रुवाजों लानानै बिनो होसो जालायखो ओइ देखो आं माबालै हिनजाव बिदोंमोन ओमफ्राय हिनजाव होनो हायाबा बाइक बिदोंमोन नुबाय दा बेनो माबा हिनजावबो होनो हायानो बाइकबो होनो हायानो बेयावनो आंखौ रुवाजों लानानै उल्थां फाल्थां देनो होसोलाबायनानै गामसा गुलायनाय खारबोबाय आं उफाय गैया बेनो गोरोन्थिलै नोंना आयदै इसोर होसो जाखागोन बिदिबालाय हाय नोंखौ लांना बारा थिग जानाय नङालै ए बिदिबा आंखौ लांमारला ओहो अबाव थाबोनांगौ ओमफ्राय दा आं हाय नोंहा हिनजावफोरनाव थाहैला बायदिलाय गोरजियाफोर नागिरनानै लाङोबाथ' थासिगौब्रा आङो हा जों बायदि फाग्ला खावसे फाग्ला मानसिफोरजोंलाय सोरलै नोंखौ दोनजालाबायो नामाब्रा बिदि नङाब्रा आंखौबो सोदोब्रा नोंसिनि ग्रुपआव एकाउन्ट दं आंनाबो ना हाय गोदोथ' लिस्टआथ' आंनाव दंमोन आंथ' ओंखारदोंना हाय नों ससे भिडिअ खालामनानै ओंखारगारगोनसोलै बियो हिनजाव सासे मोनबानो बिदि जायालै थै आरो दा न'आव हिनजाव बिनायनिनो इसिबां दावराव बाइक बिनायनिनो आं हिनजावखौ लाखाथारलाब्रा हाय सलिला हिनजाव लानानै सलिला ओरैनो जि साफा साफा एक्ट्रिसफोर दङब्रा जोंनि भिडिअआव लानानै खारबालाय नोङो खारा नांला आङो हाय आं गारखानोसै नोंना आखलाबोथ' मोजांखालै गोदोबो लानानै खारफा आंनि रागा जोंनायाव रागाया आंनि क्रस जागासिनो दं नों आब' दै लुनो नागारै केरासिन पेट्रलसो लुदोंना हाय बिदि नङाब्रा नोंखौथ' थाङा थां होगोन आं थांगोन थाङा नों मानसियालाय मा जामारदोंब्रा नोंखौ सेन्देलजों होथारगोन नों दा बिसास गैयालाय बिदि मानसिफोरजों बिसास माने होगुबैगोन आं बिफाजों बेखायनो होसो दामारदोंलै बिदि नों थांदो सुवादा नों थांदो get out you sham to sham you get out from here you sham to sham you non सिब्लालाय न'आव दंना गैयाब्रा गाबदो साब्रे ओइ सिब्ला न'आव दंना गैयाब्रा फैदोलै फाग्लाफ्रा माइ फाखसाफुब्रा थाङो र' थाङो फाग्लाफ्रा फाखुदाफु दासो मा हिनजाव बायदि एथ' लेटब्रा नोंलाय सब खामानियावनो मालाय फाग्ला आं दासो दुगैदों मा खिनाय हासुनाय एफा स्पिड फाग्ला टाइमखौ नुदोंना नुवाखै नोंलाय थिनथा बारलाय लांबाय बारबाय बारनायाथ' मिथिंगा जागौलाय लांनायसिना बिदि बायथो सब समाय लेट खालामोलै नोङो थांखो ना माखोब्रा माथो सिरि थांगोन ना थाङा नोंलाय मिथिङावलाय गेटानो बन्द'सो नै माथो गेटानो बन्द'सो नोंसोर थांबाय खोमा गेटा बन्द'सो थांसै सिब्ला माथो बमा गावसोलायथारबायब्रा खोमालै आलासिया महायनिमोनलाय आलासियाथ' उदालगुरि साइडजोंनि आलासि फैबायानो नै रायलायबायानो रायलायगासिनो बमाबो गावलायदों माथो बमाबो गावबाय गिदिर जागोन नामालै मेथाइआथ' गिदिरथार खोमालै गिदिरा नै माथो जा बुरजा नुखायो मानसिफोरखौबो बाप गारिफ्राबो आलासिया बोरै जाखोब्रा माना उदालगुरि साइडजोंनिनोलै आलासिया गैला बरगयारिनो होनदोंमोन बे सावथुन मुलुगना बर' सावथुन मुलुगना आइना मैया 7 कन्डिसन फैबाय दाथ' 90 खोन्दो बानायबावगोन बिसोरो खोनासंहैनोसै एसे जिरायनानै जिरायनोसै हाब बिराद मानसि जादों माथो जोबोद मानसि जादों बे माथो जायगा मोननाय मोननायाथ' मोननाय नंखाला मानसियानो